हेलौ मा खालायदों सना दिनैसो नोंनि माथोखौ खोनाबाय दिनैसो आं बेसे टेनसन जानानै दंमोन मिथिबायना फनानो फैयाबो फैया नोंना एसेबां गोजानाव थानानै दा बेबायदि फन फैदोंना बेसे टेनसन मोनदोंमोन आंल' नङा आइमोनाबो नोंना सप्तासेल' हाग्रायाव थागोन होननायानो मा बांसिन जालायबाय फनखौनो हराबो हरा मा जादों मा मादों फन हरनांगौना नोङो फैदोंबा ओइ सना एसे प्रब्लेम जादोंमोनलै जोंफोरनाबो हाग्रायाव बेनिखायनो फैनो हायाखै सप्तासेनि बारा जाबाय फैनाय नोङो एबारो नोंखौ थांनो होखाला आङो बिदि जायो नङा फालि जाया मानिबा आंहा बेसे टेनसन जायो रायज्लायनोबो मोना जेबोबो मोना महरखौबो नुवा एसेबां गोजानाव रिस्कि बायदि जायगायाव गानना थांनानै बेसे जानो लोंनो सुखु गैया जायो आंहा बिदि जाया फाग्लिलाय आइमोना माबोरै खबरा बिसोर मोजाङै दंना आरो आबैया मोजाङै दंना मुलिफोरखौ जागासिनो आबैया थै सनालाय मा एसे गिसुलै नोंलाय मालायफोरना हिन्जावफोरा मालाय बेसे साहसि आरो बेसे खुसियाव थासि मालाय फन खालायनानै बेसे मिनि टेनसन गैया बिन्दास रायज्लायहरो नोङा आरो आंखौनो मायबा जाजानो गिबाय थायो मालायफोरना मालाय हिन्जावफोरा बेसे बेरायो शपिं खालायो गिदिङो नोंहाबो टेनसनावसो थाबाय थायो सना नोंबो एसे फ्रि थानाय बिन्दास था मानो टेनसन लाबाय थायो न'आव मोजाङै दं र' जोंहा गासिबो ओमफ्राय ओजों मामायासो एसे इमारजेन्सि जानानै दङ हस्पिटालाव दोनदों मामाखौ इमारजेन्सि मामाखौ मा जादों मामायालाय डायबिटिस बेनिफ्राय गेस्ट्रिक आलसारबो जादोंनो दा बेनिफ्राय एसेबो मोजां मोनाखै नामा बारा मोजां मोनाखै होनना बुंदों फन खालायना खबर ला आनैनि नाम्बाराव दिसायाबो दङ जोंनो मामाया बिदिसो जानानै दङ देनाय आं फन खालायनो दाहाय फन खालायगोन दे आङो दे औ दानो फन खालायनो र' आं दिसाखौ फन खालायनो र' उदैखौलाय सिनायदों ना मायाहाय आंनिखौ प्रेगनेन्ट होननानै दाथ' सिनायनो नाङामोन देरमासल'सो जाबाय देरमासानो जायाखै खोमा दाखालिल'सो मिन्थिदों प्रेगनेन्ट होननानै होमबालाय माथो उदैखौलाय गिदिर बायदि नुसोदों आं फेथ्रेस नुबाय नामा हमनोसो हाबाय नामा हायाखै दे रावबो हिन्जावनानै एसेबां थाब उदैया देरा बे दा खर'आसो एसे गिदिंबाय थादों आंना दिनै गोबादोंबो गोबानाया खेबसे दा थांनानै बोरायनिसिगाव गोबायोबासो खोथाया गाज्रि जागोन फार्मासिनिफ्राय गोबायैनि थाखाय मोनसे गोबायैनि मुलि लाना थांनांगोन नङाब्ला अबावबा बोरायनि सिगाङावनो गोबाब्ला बोराया सेकसो जागोन गस्लायाबो टाइटद्राय जाबायना बेनिखायनो उदैखौ ब्रां नुदों खोमा थांसै र' हे गड आंखौ प्लेनिंआव साक्सेस खालायहो बोराया जाहाथे आंखौ नुनानै फाग्ला जाखायो थांसै आं ड्रेसखौथ' एसेबां सेक्सि हिर'इन बायदि गानबाय दाबा बासावसो गाखोनांसिगोन खोमा र'हाय बोरायजों हाबा जाग्रोनो हो इसेबां दामि ड्रेस गानगोन दामि गारियाव गाखोगोन गथ'आ अबाव मा खालायबाय थानाय नोङो स्कुला दहायनो गदों अबाव नांखानाय नोङो बिफानि आखलखौ लादों नामा नोङो बिफानि आखलखौसो लाहांबाय नोङो देरनायखाय सालि देवानिसो जाबाय बिबो देवानि स्कुलनिफ्राय थाब फैनो रोङा साला जेरावबो थाङाखै आयै आब' हाबिलाया लिंदोंमोन बिनिखायसो बिसिनाव हाबदोंमोन आङो मा नोङो हाबिला मोननावसो हाबनानै फैदों देवानि साला आब' मेथाइ जानो लिंबायना बिनिखायनो हाबबाय सावलिन गथ' मोनजाराखै नोङो बिसिनाव मानो हाबनांगौ नोंखौ हाबनाङा होननानै बुंखादोंमोन आं बिसिनि न'आव थांनाङा होनना बुंदोंमोन ना बाथ्रा बुंबाबो खोनासङा आब' लानियाव थांबालाय मा जानो मानि आब' जेबोनि आब' नङा बियो जोंहानि असे आब' सानदों नामा बियो आब' नङा बियो जोंफोरखौ बेसे बाराय खोमायो बिसिनि न'नि मानसिफ्रा जोंफोरखौ सैखाया आंखौ बेसे राय मिथियाखै थांबावनाय खोनानाय नोंखौ गथ' बिसिनियाव जोंसि सिफायगोन आं नोंखौ आथिंजों सिफायना होगोन आं देवानि जादों बेरायग्रा हाबिला मोनाव थांग्रा ओरैनो सैखाया आं आरो बिसिनि न'नि मानसिया मेगन थाइसेबो नायनो हाया आंखौ साला थोबसे सनमान होआ आंखौ नुबा मोजाङै माथो होआ आरो बिसिनि न'आव थांनानै बियो साहा मेथाइ जानानै फैदोंलै थांबावल' नोङो आथिं सिफायना होबा आं गथ' आब' मोना लिंदोंना ब्रा जेब्ला बेग्लाबजासे जोंसि लागायगोन मोदोमाव होनबाना गम मोनगोन गथ' मोनजायाखै नामा नोङो मोनजायाखै न'आवनो मेरला मेथाइ बिस्कुट दङ बिसोरनि आखलखौ सिनायाखै बेसेबा गाज्रि मानसि बिसोरो मेथाइ जानानै बाहानायाव मा जाहोहरगोन आंनो गथ'खौ साला अबावबा सेवनाय गेसाव गेफोन थिखा हासुदै मायबा हासुदै बेफोरखौसो जाहोहरगोन साला लोमजालाबायगोन अबावबा लोमजाल' नोङो मायबाल' जाल' दा नोङो जाना फैनानै गोबाल' माल' सारि गथ' बिसोरनि आखलखौ मिथियाखै माबायदि बुरियाथ' खांखिनिसोखा
जेबो बिदि नङा दे पेकेटनिफ्राय बख'नानैसो होदों सिथा गथ' मैया दाख्लै गोरलै गथ' आंखौ सिखायना फैदों सोर माबायदि मानसि सिनाया नाङा थां मावनोब्रा आथिं आखाइ सुनो ओंखाम मोजां सं थां ओंखाम जाला आं ओंखाम उखैयाखै आं जाया आं सिंग्राबो जादों गलाबो जाखादों जेबो जाया आं नोंखौ र' बारासो जादों थखन लागायनांसिगोन नोंखौ र' नाग्रा बेलायबायथ' नाग्रासो राइट रनि नोंखौ बेसेबां नागिरगासिनो बेलाय माथो आंजों जेलाव थानाय नाग्रायासो बेलाय आंखौ मानो नागिरखौ आरो बेलाय जेलनिफ्राय माबोरै ओंखारगौ बेखौबो माथो दिम्पला एदावनायनि थाखाय जेलाव दोनदोंमोन बेलाय माथो माबोरै गखो ओइ ब्र' नोंनि एसे हेल्प नांगौ जादोंलाय हेल्प र' नों माबोरै गखो जेलनिफ्राय नोंखौलाय माथो जेलनिफ्राय लकआपनिफ्राय जेलाव लांनायनि खोथामोनलै माबोरै गबोखो नोंलाय आरो बाखि सानैया साला नोंसोरनि थाखाय आं जेलाव थांनांदोंमोन नोंसोर माबोरै गबोखो माथो मानसि गैया होनना बुंदोंमोनलै सोर बख'नो होनना बुंबाय थादोंमोन माथो मा जाखो नोंसोर माबोरै ओंखारबोखो जेलनिफ्राय ओइ नोंलाय मा फात्ता मोनो जोंफोरखौलाय नोंखौ नागिरबायसो दंमोन जोंफोरो मोनसे हेल्प नांगौ जादोंमोन नोंनि हेल्प मा हेल्पलाय ओइ ब्र' जोंफोरखौ जाय सिख्लाया जेल जाहोदोंमोन बे सिख्लाखौ मोजां सायनांगौ मोजां बे सिख्लानि एड्रेसखौ मोनथिबा हरलाय अबाव थायो बियो मा मुं बिना मा मोजां सोखायनांगौलै है बुजिया नामालाय नोंलाय बर'खौ बुजिया मोजां सोखायनो माने मा बे सिख्लानि थाखाय जोंफोर जेलाव थांनांगौ जादों आरो नोंथ' बांसिनसो रागा जोंनांगौ नोंथ' सिख्ला एदावाखैमोनबो नों बेखौ एदावाखैमोनानो जोंफोरसो एदावदोंमोन नोंथ' सायावनो जेलाव थांनांदोंमोन बे सिख्लाखौ दा जोंफोर नागिरगासिनो ओइ मानो नागिरनांगौलै बेफोरखौलाय थांनाया थांबायब्रा ब्र' माथो माब्लाबा बेबायदिनो जाफ्लाङो है बाद हो बेफोरखौ बाद होनो हाया बे सिख्लानि थाखाय जों जेलाव थांनांदों बेसे अपमान जानांदों बेसे लाजिनांदों बेसे रायजादों गार्लफ्रेन्डजों ब्रेकआप जालायलांबाय आंहा बे सिख्लानि थाखाय नाय ब्र' नोंसोरनिनो गोरोन्थिमोन नोंसोर गाज्रि कमेन्ट खालायदोंमोन बेखायनो बियो बेबायदि खालायबाय ओइ गावा जेरैबायदि गानदोंमोन बेनिखायसो गाज्रि कमेन्ट खालायदों मोजां सिख्लाबा गानगौमोन नामा ओइ जियानो जाबायब्रा जाबाय बावगारदोलै बर' बावगारदो ओइ नों बावगारनो हागौ आं बावगारनो हाया बाफ्रे बाप सैमा बायदि बुजादों दाबो गाराय दाखोन जानानै दङ बेनि थाखाय बेसे बुजादों आथिं आखाइ साला थाबायनो हाया जाना दंमोन बेफोरखौ बावगारगोन आङो बै सिख्लानि थाखाय जेरैबायदि बुजादोंमोन आङो पुलिसजों बेखौ आं ओरैनो थांनो होगोन बे सिख्लानि ओरैबायदि अबस्था खालायगोन आङो बेखौ रावनोबो खुगा देखायनो हानाय मोखां देखायनो हानाय साहस मोननाय नङा बियो लाजिनानै गारखाया आं बेखौ नागिरनाबाबो सबक सिखायथारगोनसो आंखौ जेरै बदनाम अपमान खालायहोदों बेखौबो बेबायदिनो खालायहोगोन बेलाय माथो उल्थासो जाबाय ओइ बेबायदि खालायनाङाब्रा नों गावनो प्रब्लेमाव गोग्लैलागोन ओइ आंनि प्रब्लेमाव गोग्लैनायखौ बाद होलै नोङो बुं बिनि एड्रेसा अबाव मोनथिगौना मोनथिया नों बे सिख्लानि एड्रेसखौ मा मुं बिना मा आंनावसो सोंबाय थागौब्रा नोंबा आंबो नोंसोरनि बायदि लामानि मानसिसोमोन आंलाय बे सिख्लाखौलाय माबोरै सिनायनांगौ जाखोब्रा सिनाया आङो बेखौ बिनि मुंबो मिथिया अबेनि जेबो मिथिया आं मोनथिमारा नामा नोङो मोनथियाब्रा माबायदि मोनथिनो आंथ' बे जायगानिबो नंबावासो क'क्राझारनिसो आङो अबाव बासिनो नागिरबाबो दिहुनथारगोन आं बेखौ गारखाया गेला आं बेखौ ओरैबायदि होस्र बानायगोन बेखौ साले सिख्ला मोखां देखायनो हानाय नङा बियो न'निफ्राय ओंखारनो हायै खालायगोन बालां बेखौ खेला सैमा बुजादों बिजों साला बिसोरलाय दिम्पोलखौ मायबा खालायमारगोन ना माइलै बिसोरथ' सेंग्राफोरा मोजां संगनि सेंग्रा नंखाया बिसोरो आंथ' हाजार बुंनाबाबो बुजानाबाबो आं जेबो खालायालासिनो थाबाय नाथाय बिसोरो बिनि मोखाङावथ' डाइरेक्ट रागा नुखादों आं बियो जुदि दिम्पोलखौ मोनो मायबा नङा मायबा मोनसे खालायखागोन दा आं दिम्पोलखौथ' सिनाय मोना माने दिम्पोलनि पार्सखौसो मोन्दों आङो बिनि आरो बे कार्डआव एड्रेसबो गैया बिनि मुङाल'सो दङ माबोरै मोनथिनदां बेयो अबेनि खोथाया सिरियाससो जागोन ना माइलै बिसोरलाय सिख्ला मानसिखाय मायबा खालायगोन ना माइलै थिग गैयालाय बिसोर मायबा खालायनो हानाय जेरैबायदि बुंदों आंनि सिगाङाव सियर बायदि थै मा सेंग्रालै बिसोरबोलाय हाजार गाज्रिबाबो बेबायदि जाजानायखौ लुबैया र' आङो सासे सिख्लाजों दिम्पोला अबेनि मोनथिनायबा मोजां जागौमोन आं एटलिस्ट इनफर्म खालायना बियो आंखौ सैयाबाबो एटलिस्ट मानसि साननानै आङो मानसि होननानै बाथ्राखौ खिन्थाना दोननो हागौमोन इनफर्म खालायनानै दाबा अबेनि सिख्ला बियो
खुगायाबो बाराना दुगायाबो बारा इग'आबो बारा जायनि थाखाय खायसे मानसिया गावबा गावनि खैफोदफोरखौ नागिरनानै लायोलै साला आयु बोराया बेनो खोमा माथो फट'आलाय माथो दारिखौलाय गोसोमसो नुदोंमोन बेयावलाय माथो दारिया गुफुरसो आयु दारिया गुफुरसो माथो बोराया खानाय दारि सारि मोनजोब्बाय खोमाहाय आयु दारिखिनिखौ होनबा कालार फोननो हादि होनबा बियो खानायखौ हले गोसोम लानानै फैदों दारिया हले गुफुरफुर बोरायलायनो नायनोसो बाबाय आं बोरायनि दारिखौ गोमोन नुनानै बालायसो लांबाय आं बै फाग्लि जुगानि बोरायनि दारि गोमोनजोंलाय मा लोब्बा खानाया गोमोनानो जा दारिया गोमोनानो जा मा लोब्बा नोंहालाय ड्रेसफोरखौ नाय बोरायनि बेसेबा ब्रेन्डेडसोखा औ खानाय खोमोन गोमोनजोंलाय मा खोथासै थाखा फैसासो नांगौ बोरायबाबो लोगो हमथारसै आं जिजाय जासिगोन बे खैफोदनि नांगौ समावलाय बे बोरायखौनो गोमोनबाबो गोथांबाबो लानोसै आं उफाय गैया गोमोनबाबो खानाय गोमोनबाबो खोमोन गोमोनबाबो लोब्बा गैयाहाय बे बोराया आंनि गथ'नि बिफाथ' जानो हागोन आंनि गथ'नि बिफानि मुंखौथ' होगोन बियो नङाब्ला बे साननैसोनि उनाव बे उदैखौ सिखोमानो हानाय नंला जुगानि थां माबार मा सानबाय थाखो रायज्लायदो बोरायजों आरो मास मोननैसोनि उनाव फुटबल बायदि बारायसिगोनसो बे उदैया बे समावनो बे बोरायखौ लाखायाबा समाबो थांखाबाय मोनखाला नोङो सेंग्रा औहाय बुजिबाय थांसै आं बोरायखौ माथो हैनोसै ra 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 Excuse me. Huh? Oh. Oh, you neng. Sugami. Oh, nice to meet you. Oh, yeah, absolutely. You are gorgeous. सोरगोनि रानिसो माथो फट'आव जेरैबायदि नुदोंमोन बेनिख्रुइ बांसिनसो समायना मिलौहाबनाय बेरे मोदैसो माथो Oh, really? नंगौ नामा? Thank you. Oh, नोंबो फट'निख्रुइ बांसिनसो बैसो गोरलै नुयो आरो नोंखौ मोगथाङाव आरो माबा हेन्डसामबो जेन्टेलमेनबो Oh, thanks आंखौ बयबो बेबायदिनो बुङो मोगथाङाव आंखौ बांसिन हेन्डसाम आरो सेंग्रा नुनाय होननानै बुङो नोम्फानि सेंग्रा नोङो बोराय Oh, नंगौ नामा? Oh, आंबोथ' बेबायदि नुदों माइसे सुन्दरि बेरे मोदैसो बेरे मोदैखौलाय दे सिबना माने जिराय Oh, नोंबो